खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसा हानजासुनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि बे धोरोमारि गोजोन हानजासुनाय हाबाफारियाव रोजा रोजा बाथौ सिबियारि रायजोफोरनि जथायै जय आफा बोराइ बाथौनि स्लगानजों ओनसोलनाङैनो गोमसारदों। আজি এই পবিত্ৰ অনুষ্ঠানত অংশ ল'বলৈ পাই মই অতি ভাগ্যৱান বুলি ভাবিছোঁ আৰু বাথৌ ধৰ্মৰ যি গভীৰ আধ্যাত্মিকতাৰ বাণী সেই বাণীয়ে সমাজৰ প্ৰতিটো অংশলৈকে বিয়পি যাওক আৰু মানুহক আধ্যাত্মিকতা শান্তি আৰু ভাতৃত্ববোধৰ ভাৱনাৰে উদ্বুদ্ধ কৰক আৰু সকলো মানুহে এই ধৰ্মৰ আধ্যাত্মিকতাৰ আধাৰত বিশ্ব শান্তিৰ হকে সমাজৰ একতাৰ হকে যাতে কাম কৰি যাবলৈ অনুপ্ৰেৰণা পায় তাৰ বাবে মই কামনা কৰিছোঁ আৰু সৰ্বশক্তিমান বৌৰাই বাথৌৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। নিশ্চিতভাৱে কাৰণ প্ৰতিটো ধৰ্মৰ অন্তৰালত গভীৰ আধ্যাত্মিকতা নিহিত থাকে আৰু এই আধ্যাত্মিকতা বুজি পালে আমি জীৱনৰ পথত কি ধৰণে আগবাঢ়িব লাগে সেই শিক্ষা আমি পাওঁ আৰু সেই শিক্ষাই মানুহক একতা ভাতৃত্ববোধ আৰু শান্তিৰ কাৰণে মানুহক অনুপ্ৰাণিত কৰিব বুলি মই বিশ্বাসী। নতুন বছৰত আমি আকৌ এবাৰ সংকল্পবদ্ধ হ'ব লাগে যে বাথৌ ধৰ্মৰ গভীৰ আধ্যাত্মিকতাৰ বাণীসমূহ হৃদয়ংগম কৰি সেই সৎপথেৰে ধৰ্মৰ পথেৰে যাতে আমি সকলোৱে জীৱনত আগবাঢ়ি যাব লাগে আৰু সমাজৰ সকলো মানুহৰ লগতে মিলি পেলাই এখন বৃহত্তৰ সমাজ গঠন কৰি বিশ্ব শান্তিৰ পথত আগবাঢ়িব লাগে। ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰত্যেকে বাথৌ ধৰ্মৰ যিটো আধ্যাত্মিক দিশ আছে দাৰ্শনিক তত্ত্ব আছে সেইটো হৃদয়ংগম কৰা অত্যন্ত আৱশ্যকীয় কাৰণ সেই আধ্যাত্মিক দৰ্শনসমূহে আমি কি ধৰণে জীৱনত আগবাঢ়িব লাগে তাৰ শিক্ষাটো দিয়ে। গতিকে এইটো যদি আমি ল'ব পাৰোঁ আমি নিশ্চয় বিশ্ব শান্তিৰ কাৰণে এখন সমাজ হিচাপে আমি আগবাঢ়িব পাৰিম। दुलाराय बाथौ गौथुमनि 32 बोसोरारि जथुम्मा तामुलपुर जिल्लानि सिङाव पथानकुसि बियाबाव खुंजादों आरो बेनिनो दिनै जोबथा सान एबा बे जोबथा साननि जा गेवलांनायजों लाफानानै धोरोमारि हानजासुरनाय हाबाफारि आरो बेवहाय जोङो मानाव गेदेर इन्डिजिनियास स्टेटनि डाइरेक्टर अनुपम चौधरी बेहाय बाहागो लाफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा दिनै मुलुगनां आरो विश्व दरबाराव बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय जों बायदि जेरैबायदि दुलाराय बाथौ गौथुमा आरो बाथौ सिबियारि गासैबो दिनैनि समाव खौसे जानानै बाथौ धोरोमनि थाखाय बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय जेरैबायदि गामि आरो न'खर न'खर बे दिनै सांग्रांथि लाबोनाय बे दिनैनि बे हानजासुरनाय हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बेखौ जों बोसोरफ्रोमबो आरो जिल्ला लेभेल बियाब लेभेलाव बे गोजोन हानजासुरनाय हाबाफारिखौ लायो। दा बेनिखायनो जों दिनै जों बैसागो बोथोरनि फोरबोजों बरायनायजों लोगोसे गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बयनिसिमबो जों मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मोनसे गोजोननाय बा खौरां हरनो नाजादों। बेनो जाहैबाय जों जाबाय बाथौ सिबियारि बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो राव धोरोम आसार खान्थि थुनलाइ आरो सोलोंथाइखौ जोङो खौसे जानानै दावगाहोनो थाखाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबाय थादों आरो बेखौ जोङो इयुनाव आरो जोङो बेबायदिनो हाबाफारि लानानै जोङो जोंनि गुबै बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावदों आरो दिनै नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि बाथौ जिम मोननांगौनि थाखाय दिनैनि समाव जाबायदि हाबाफारि लानानै खामानि मावदों आरो जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनैनि समाव जों साबायखर बावनांगोन आरो बे जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव हेफाजाब होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन।
लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।